खुलुमबाय, गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 10 अक्ट'बर शुक्रबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं उदांस्रि मुसाहारिया। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। गोसोआव हरखाब गिखांनाय सोमजिनो हागौ, गोरोन्थि हाबा मावफ्लांनो हागौ। बृष राशि, गोबावनिफ्राय आसा खालामनाय सिमाङा जाफुंगोन, खुसिनि सान जागोन। मिथुन राशि, नंखाय दायनि थाखायनो सोरजोंबा अपमान खालामजानो हागौ, गोसो गोरा जानांगोन। कर्कट राशि, मोननाय रांफोरखौ थिनानै दोननो गोसो जागोन, गोसोआव मोजां साननाय सोमजिगोन। सिंह राशि, नोंथांनि मोजां मोनलायनाया मोगथां महर मोननो हागौ, गोसोआ खुसिजों साग्लोबसारगोन। कन्या राशि, मावनो लानाय खामानिफोरा फैमाल थांगोन, खामानि मावनो गोसो बायगोन। तुला राशि, नोंथाङा बहाबाफोर थाङोब्ला खैफोदाव गोग्लैनो हागौ, सांग्रां जाना लामा हान्थिनांगोन। वृश्चिक राशि, नखराव जानाय जेंना जेंसिफोरा जोबस्रांगोन, गोसोखौ सान्थि मोनगोन। धनुराशि, नुफेरै जायगायाव दावबायहैनो खाबु मोनगोन, गोसोआ जोबोरैनो रंजाखांगोन। मकर राशि, नोंथांनि सोलोंथाइ लानायाव हेंथा सोमजिनो हागौ, गोसोआव नाजाथाबनाय थानांगोन। कुम्भ राशि, नखरनि जानाय लोंनाय हाबाफारियाव सुथुरजों सोफै सोफै खालामजागोन, गोसोआव रागा सोमजिगोन। मीन राशि, गोजौ फारसे दावगालांनो थाखाय सोरनिबा मदद मोननो हागौ, थांखिसिम सहैनो हागोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन, बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों।